क'क्राझार जिल्ला सिंनि पाटगावनि शिव मन्दिराव गोदानै बानायनाय गेटखौ बेखेवबाय। सासे गोख्रों समाज सिबियारि बारग' भिडिअ कुमुद नार्जारी बिथाङा थांनाय 3 दानसोनि सिगां पाटगावनि शिव मन्दिराव गेट बानायना होगोन होनना रायजोफोरनो खोथा होबोदोंमोन। खोथा होनाय बादिनो पाटगाव शिव मन्दिराव गावनि रां खरसा खालामनानै गोदानै बानायनाय गेटखौ दिनै मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों कुमुद नार्जारी बिथाङा बेखेवनानै होयो। शिव मन्दिरनि गोनांथि जानाय गेटखौ बानायना होनाय कुमुद नार्जारी बिथांखौ पाटगाव ओनसोलनि शिव फोथायारि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि इयुन मोजां हास्थायनानै इसोरनाव बोर बियो। मख'नो गोनां बाथ्रा दि गोख्रों समाज सिबियारि बारग' भिडिअ कुमुद नार्जारी बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफ हानजानि सासे टिकेट दाबिदार। बोलो सिद्धेश्वर महादेव को, सिद्धेश्वर महादेव को, सिद्धेश्वर महादेव की शंकराय च महेश्वराय च नमः, शिवाय च शिवतराय च नमः, पार्वती पतये हर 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 महादेव शंभो। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम महाकालेश्वराय नमः, सिद्धेश्वराय नमः। बोलो सिद्धेश्वर महादेव को। जय भोलेनाथ की जय। शांतिरोगदयः शांति वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म